ओमफ्राय नोंखौना बोरै थुखैनायालाय তোমার বাড়ি কোথায় হ্যাঁ हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि दामाका भिडिअ लाबोदों नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय था आरोना आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो लाइक होनो दाबाव लोगोफोर थौदो बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो भिडिअखौ नोंथांमोना सिगाङाव नायना लाग्रोदो ओमफ्राय नोंखौना बोरै क्या हो रहा है यहाँ? थुखैनायालाय তোমার বাড়ি কোথায় হ্যাঁ কিরকম আসলো এখানে न'आव एसेबां हेन्साम सेंग्राफोर दङ जोंफोरखौ नुवाखिसै ना बै बोरायफोरनि हाथियारा जोंनिख्रुइ गोबावसिन थैगोनबो सिखोबा माब्लाबा भाइरेल जानानै হ্যাঁ रंजालिजों हमनाय मोनो दासो नै गंसेयावनो दं दा लोगोफोर नोंथांमोन बयबो भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा जोंना बाजैया माबा राजबंसि सेंग्राजोंसो न' सिङाव हाबनानै गुलो गुलो जादोंमोन जालालै आसलथे जोंना बर' सेंग्राफ्रा जोबखोना माखो गैमारला नामा जोंना बर'फ्रा हा ओइ बाजै नोंखौनो बुंदां नोंसोरो मा जालांजोबखो बुंबाबोथ' लाखाला लाजिनो सोलोंलाय गाव गावनि देहा सोलेरखौ अननो सोलों अब्लाना बेफोरबायदि जाथाया जानाय नङा आरोना गिबियाव नों गाव गावनि देहा सोलेरखौ जोथोन लानो अननो सोलों मिथिबायना अब्लानो नोंनियाव नैबे जाथाया जाफैया दान्दिसेनि गोजोननायखौ नागिरनानै अराय जिउआव दाग लानानै माथो मुलाम्फा नङा होमबा लोगोफोर नोंसोर लाजिनाय गैया नोंसिना गुन्थुं गैया हाबा जाखानाय नामालाय बियो कमेन्टआव लिरना हरलाय हाबा जाखानायबा नोंहा गथ'फोरखौ फोरोंनो गथ'फोरखौ मोजां गियान होनायावसो नों दा बेस्थ' थानांसिगौ मादै लोगोफोर भिडिअआ एसेनोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव गोजोनथोंसै